दिनै अदालगुरि जिल्ला आरो अदालगुरि बियाब गौथुमनि सिङाव जानाय बे गेवलां मेलाव आङो सासे बुंथिगिरि महरै फैनानै बिबुंथि लाखिबाय आरो बेयाव बाथौ सिबियारि गुबुन गुबुन धोरोम सिबियारिनि हेफाजाब मददखौ नुनानै आं थारैनो गोजोनदों आरो बेवहाय आब्रुथि खौसेथि गोरोबथिखौ लानानै खामानिफोरखौ मावनायखौ नुनानै जों थारैनो गोजोननाय मोनदों। बे आफादजों आङो दिनैनिफ्राय 56 बोसोरनिफ्राय नांथाबनानै दं आरो बे 56 बोसोरजों नांथाबबोनाय नाजाथाबबोनायनि मोजां फिथाइ होननानै आं बेखौ नुफैनानै थारैनो गोजोननाय मोनदों। बांसिनै अदालगुरि जिल्ला आरो दरं जिल्लानि बाथौ सिबियारिफोरनि गेजेरावनो आं गिबिनिफ्रायनो माबा मोनसे हाबाफारि लानानै बाहागो लाफैदोंमोन आरो सिगांनिख्रुइ नैबे बोसोराव आरोबाव आं साबसिन हामसिनै खुंनायखौ हेफाजाब मदद होनायखौ नुनानै आं थारैनो गोजोनदों आरो बे खामानिनि गेजेरजों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाफारिया बिश्व दरबाराव थामहिनबा दुलाराय बिलाट लाथायावनो गोसारगोन होननानै जों मिजिं थिदों। सिगांनि सिबिनाय आरो दानि सिबिनाय बे जेबो फारागथि गैया, नाथाय जों जेरैबायदि नेमखान्थि दानानै लादों गोदोनिफ्राय दानायखौ जा एसे फोसाबदों बेखौनो जोङो गोख्रोङै बाहायनायनि गेजेरजों आरो नों दानागार आं दानागार मावफुंनायनि गेजेरजों बेयो मोगथां महर मोनगोन होननानै जों मिजिंथियो। बाथौ धोरोमा जुनियाबाबो जिथु मोनसे कलाम मोननो थांगासिनो बाथौनिसिम लिरनो मोननायनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव बाथौ सिबियारिफोरनि नाजानायाव जोंनि बाथौ धोरोमाबो मोनसे सेन्सास रिपर्टआव मोनसे कलम मोनबाय, बेनो जाबाय जायगा आवग्रिनो हाबाय। जोङो दा बाथौइज्म एबा बाथौ धोरोमारि होननानै जों लिरनो हासिगोन। बेनो जाबाय भारत सरकारनि रिकगनिसन एबा जोंनि जा गनायथि, बे गनायथिखौ जों रैखा खालामनो थाखाय बेनि थाखायनो जोङो बे बाथौ कलमाव जोङो बाथौइज्म होननानैनो जों लिरनांगौ। सेन्सास जेब्ला खालामनो फैगोन बे खालामनो फैनायाव जोंनि गामि बोराइ गावबुरा एबा भिसिडिसिनि चेयारमेन एबा सोद्रोमा बा गामिनि गोरों गोराफ्रा बेखौ रायजो राजानो बुजायखानांगौ, मिथिहोखानांगौ जे जोङो बाथौआरि होननानै लिरनो थाखाय जेब्लाबो थाग थियारि जानानै थानाया गाहाम।